आं दा बे समाव दंफैयो सोनाब गहपुर हालामनि लखिमपुर गामियाव बेवहाय सोनाब गहपुर बाथौ गौथुम आफादा 32थि खुंगा 32थि बैसागो फोरबोखौ फालिदों आरो बेहाय गाहाय आलासि महरै जोंनि मिरु बाथौ गौथुम आफादनि गाहाय नेहाथारि बिथां गणेश दैमारिया दिनै बेहाय गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों। दिनै बिथाङा बेहाय फैनानै एबा बेहाय नुजाथिना बाहागो लानाय बोरै नुदों आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। नोंथाङा दिनै बेहाय गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों मा बुंनो सानदों? गिबि गिबियावनो आसाम बड' पर्टेल लाइभनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों जे गमामायैनो बे सोनाब गहपुर बियाब बाथौ आफादनि दैदेननायाव खुंगा 32थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय आरो बेजों दिनै मोनसे गमामायैनो दिनै बाथौआरिफोरनि थाखाय बर' हारिनि थाखाय दिनै हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे दिनै बिथांमोननि नाजानायाव फ्राय 18टा गामि आफादनि बाथौ सिबियारि बिथांमोना बेयाव थुबुर जादों आरो दिनै बैसागो बोथोरजों गोबां रंजानायनि गेजेरजों धोरोमारि बिथिङाव सावरायनाय लाबोदों। लाइमोनफोरखौ जौगानायनि बाथ्रा बिथांमोना सावरायनो खाबु होदों जे जोंनि बे सोलोंथाइनि जिखिनि बिथिङाव बिथांमोना खामानि मावनाय आरो दिनै जायफोरा मेट्रिक आनजादाव पास जानाय बिथांमोनखौ बरायदों। दा बिथांमोना दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो खुंनायनि गेजेरजोंनो दिनैनि धोरोमनि गेजेरजों जे मोनसे गासैखौबो दिनै राव हारिमु आसार खान्थि आरो सोलोंथाइखौ जौगाहोनायनि खामानि मावदों। बे दिनै बर' हारिनि थाखाय आरो बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हानाय मोनसे मोजां मेसेजखौ बिथांमोननि गेजेरजों बे रंजालि बैसागु खुंनायनि गेजेरजों लाबोना होनो हादों आरो बेनि थाखायनो बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरदों। मानो होनबा बे हाबाफारिया अरायसम जुगामि जाना थाथों, बे ओनसोलनि थाखायल' जाया, बे सारा बिश्वआव थानाय बर' माहारिनि थाखाय गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हाथों आरो बे बाथौ धोरोमनि जिखिनि सावरायनायफोरा मुलुगनां जालांथों। गमामायैनो बाथौजों लिरनो हासिगोन नामा? दा बे बाथौसिम लिरनायाथ' दिनैनि बाथ्रा नङा। बेखौ जोङो मालाबा आगोलावबो लिरबोदों आरो बे आदार्स होननाय मोनसे कलम दंखायोमोन। बे कलमाव जोङो बाथौसिम लिरनो हायो। बेखौ भारत गभर्नमेन्टआ मालाबाबो बन्द' खालामाखै। नाथाय बेखौ जों गाव गावनो मालाबा बेखौ लिरा लाखिनो थानायावसो जोंनि बाथौआरिफोरनि जिथु सुबुं सानख'नाय हाबाफारिया खम जालांदों। जायनि जाहोनाव पपुलेसन हिसाबै नायोब्ला जोंनि बाथौआरिफोरा बिराद खम जानानै दङ। जायनि जाहोनाव 12 लाखनिफ्राय 18 लाख बाथौआरिफोर दङ आरो बे थानाया दिनैनि समाव बिराद खम जानानै दङ। नाथाय फैबाय थानाय जिथु जेनेरेल सेन्सासाव जोङो बिनि सायाव बाथौ लिरनांगौनि सायाव दुलाराय बाथौ गौथुम जिल्ला आफाद बियाब आफाद जथायै जों जायगा जायगा बिनि सायाव सेमिनार लागोन आरो बिनि हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा दिनैसिम मावबोगासिनो दङ। जोङो थाबैनो बिनि हाबाफारिखौ मावफुंगोन।